नैयाव गामियावबो माबाबाय मा होनो बुबाय मानानै बुनानै फेस्ला खालामखांबाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय आरो नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ मा होनो बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा बिमा जायोना नोङो बिदि नायनाबो बिमा जायो नोङो ना बिमा जायोना बे सिख्लानि नामा मा नाम सिख्ला नामा फिसाजोना मा होनो जोनु बेसेबां क्लासाव फरायदोंमोन होनो गारबायना बेसे बुरजाखौमोन गारनाया माबा बोसोरनैफोर ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा होनो बेरायनो थांनायावहाय मा होनो गामिनिफ्रा मा होनो बुनानै लाबोदों आरो बोरै जादोंमोन बिदिनो मा होनो बेलेग सेंग्राफोर माने बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय मा होनो बेरायहैनानै माबा रुम बियार लोंलायबाय थादोंमोन बेनिफ्राय दा गामिनि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै माने बुनानै लाबोबायनो आरो माने बुयै नैयाव गामियावबो माबाबाय मा होनो बुबाय मानानै बुनानै न'आव मा होनो लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो लेंबोनायनि उनाव मा जाखो माबाय बुजायबाय मा होनो पुलिसफोर फैबाय बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय इसोर मा होनो बे सेंग्राफ्रा रौदो बेयावनो मानसि खालामनो लाबोदों आरो बिसोरो माने लेखा माने मोनानो जोब्बाय आरो फेस्ला खालामखांबाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय आरो नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ मा होनो बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा फिसाजो हारसिं ना फिसालाबो दं साबेसे दङ सानै देरसिन आरो दुइसिन बियो माने माबा गेजेर ना गोसोखौ माबायदि मोनदों दा